बे समाव बोथोर बिगियान मिरुनि गिदिर फोसावथाय। बोथोर बिगियाना रायजोआव येलो एलार्ट फोसावदों। रायजोआव गोबां रोजा रोजा अखा हानो हागौ। जिस्नि, जिदाइन आरो 19 अक्ट'खालि रायजोआव गोबां बिबांनि अखा हानानै खोमसिजों साग्लोबनो हागौ। नंगौ, बे सानथामखालि रायजोआव गोबां बिबांनि अखा हानो हागौ। बेनिखायनो बोथोर बिगियाना दाब दाब जायगाफोराव येलो एलार्ट फोसावदों। बे समाव बोथोर बिगियाना रायजोआव येलो एलार्ट फोसावनाय बायदिब्ला तिनिसुकिया, डिब्रुगड़, शिबसागर, धेमाजि, लखिमपुर, माजुलि, जरहाट, गलाघाट, सानजा कार्बि आंलं, बिश्वनाथ, शनितपुर, नगाव, हजाइ, डिमा हासाव, सिलचर, हाइलाकान्दि, करिमगन्ज, सोनाब कार्बि आंलं, मरिगाव, कामरुप नोगोर, दरं, अदालगुरि, बाक्सा, नलबारि, बरपेटा, गवालपारा, बङाइगाव, चिरां, क'क्राझार, धुबुरी आरो खोला सालबारियाव बोथोर बिगियाना येलो एलार्ट फोसावदों। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि, हादरारि, हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।